क'क्राझार जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद रामफलबिल दखरा एबसु बिथांमोना देग्लाय 2022 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफोरा पास जाबाय आं मिथिनायाव दखरानिफ्राय सा 25 फरायसाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बर' बिजोंनिफ्राय आरो बिनि गेजेरनिफ्रायनो बिथांमोना टप 10 खौ सायख'नानै 90 कनकेसन नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था बिथांमोना होदों आरो बेवहाय सा 12 फरायसा मेलेम गोनां फरायसाफोरा मोननो हादों। बेवहाय फैनानै जों मोजां गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर'साफोरनि थांखिया बेनो जाहैबाय जे फैबाय थानाय 20-30 बोसोराव बर' हारिखौ जों जौगाहोनांगौब्ला गिबियावनो जोंनि फरायसाफोरखौ जों सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनांगोन आरो बे थांखिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनिफ्राय जायफोर फरायसाफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननानै साबसिन बिथांमोना उथ्रिनो हायो बेबायदिनो जोंनि मिरु एबसुआबो आसामनि मादाव बर' बिजोंजों फरायनानै जायफ्रा टप 10 मासि बिथांमोना मोननो हायो बेखौ जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों होनाय जायो आरो बेबायदिनो जोंनि जिल्ला कमिटिफ्राबो जोंनि दखरा आफादफ्राबो जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय थांखिजों बान्था बावनाय जायो। गोजोनथाव बाथ्रा देग्लायनि बोसोराव गोबां गुबुन हारिफ्रा दं बिनि सायाव माबाफोर बुंनो सानो नोंथाङा? जोंनि थांखियाबो बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे सिमां नुदोंमोन जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि महरै बिथाङा दाफुंनो सानदोंमोन आरो बिथाङा मोनसे बर' हारिनि रावखौ लानानै मोनसे जोंनो बाथ्रा बुंलांदों जे जाय रावखौ जों रायलायो बेनो जोंनि बर' बिमानि राव आरो बिराद गोदै आरो बिथांनि जि बुंनाय बाथ्रा बेखौ जोङो मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो मा होनो जों एनकारेज खालामो आरो जों बर' बिजोंनिल' नङा बर' मानसिल' नङा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बर' बिजोंनि फरायनाय बर' बिजोंखौ मोजां मोननानै बिथांमोना सोलोंथाइ लादों। जों मिथिनायाव देग्लाय सा 20निबो बांसिन गुबुन हारिनि फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै बिथांमोना मेट्रिक लिरदों आरो पास जादों आरो बेनि गेजेरावनो सा 4 फरायसा बिथांमोना फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादों आरो बेखौ जोङो दाख्लैयो 12 जुनाव चिरां जिल्लानि बेंटलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे बान्थायाव जोङो 4 गुबुन हारिनि फरायसा जाय फरायसाफ्रा बर' बिजोङाव फरायदों बेखौ जों बरायनाय जादों। दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 2022 मायथाइनि जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन बर' बिजोंजों बेखौ रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 80 खेब रुंसारि कनकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था हिसाबै जोङो दिनै बरायदों आरो गुबुन गुबुन बोसोरफोराव जोङो गासै मेट्रिक पास जानाय दखरानि सिङाव थानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायोमोन। नाथाय गोबां बाथ्राखौ सिन्था खालामनानै सानलायनायनि गेजेरजों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां कुवालिटि इडुकेसननि फारसे खामानि मावबाय थादों आरो बेखौ बिथा खालामनानै देग्लाय गिबि खेबनि थाखाय टप 10 रामफलबिल दखरानि सिङाव थानाय टप 10 फरायसाफोरखौ दिनै बरायनाय जादों। साबेसे फरायसाफ्रा टप 10 मासियाव दङ? टप 10 हिसाबै बेवहाय सा 12 साया बेवहाय टप 10 आव जायगा आवग्रिनो हादों। दा बै फरायसाफोरजों लोगोसे आरो जोंनि जेनाखि दिथागिरि गार्जेनफोर बिथांमोनखौ लेंहरनानै जे गुबुन गुबुन बोसोरफोराव जों बरायनाय बायदि देग्लायबो बेखिनि खालामनाय जादों। थांखिया बेनो जे माने जोंनि ओनसोलावबो जोङो बर' बिजोंजों फरायनाय बा जोंनि बर' फरायसाफोरखौ जाहाथे जोङो इयुनाव मोनसे मोजां जाफुंसारनाय मोजां थुलुंगाखांनाय मोनहोनो हायो बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ खालामबाय थानाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासिनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 10:50निफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।